एक्चुअली आं हाग्रामा ब्रिजआव दङ थांलाय फैलाय 10 दिनसो जाबाय आरो बे समावहाय आं मोनसे भिडिअ खालामनो लुबैदों बे जाबाय हाग्रामा ब्रिजनि बे दैमा पुरा बालाहामाथार बे रिउ रिउ बालाहामाथाराव ओरैबायदि समायना आबाद खालामबाय तुरबुज मटर आबाद रिउ रिउ नायस'हाया थारमाने बेसेबांबा गोलावसिम बिसोरो आबाद खालामबाय आरो बियो गमामायैनो गोमोथाव बै बाहागोथिं नायनो हागोन एसेबां माने दैनि अनगायै गासैयावबो माने आबादारि आरो बे आबादखौ मुस्लिम मानसिफ्रा खालामदों आरो सेल्युट बिथांमोनखौ सेल्युट जोंनि बर'नियाव मेक्सिमाम हा दं थेवबाबो ओरैबायदि सना बायदि हाफोरखौ बोसोराव खनसेबोल' सिजन माइ आबाद खालामनानै ज्राब गारनानै दोनो बिदिबा आबादारिया जौगानो बोरै माने बिब्दि हायाव जोंनि मानसिया आबाद खालामनो हागोन होननानै माने साननोनो हाया बेबायदि जायगायाव बिथांमोना आबाद खालामनानै फैसा खामायनो हादों एसे लाजिनो नांखाङो जोंनि मानसिया मोनसेबोल' सिजन खालामो बांसिनानो बोसोराव मोनसेबोल' आबादनि खेथि खालामो आरो बाखि समा ओरैनो थायो आरो बिथांमोना बैफोरबायदि जायगायावबो आबाद खालामनो हायो होमबा सानना नायदो ओरैबायदि समायना जादों थांनाय 3 मासनि सिगाङावबो आं बे जायगायाव मोनसे भिडिअ खालामखांबाय बे समावहाय बेखौ खालि गायहांदोंसोमोनबोल' दायो समायना जाजोब्बाय स' नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन जिउआव मोनसे बोलो फैखांगोन जुदि आबाद खालामनो गोसो दंमारोब्ला बिथांमोननियाव गोबां सोलोंनांगौ दङ आरो जोंनि मानसिया ओरैनो फैसा खामायनो सानो जेसेबां समायना हाफोरखौ दोननानै आबाद जुदि खालामानोब्ला एक्सुवेलि एसे दावबायनोबो नांगौ सोलोंनांगौ दङ स' जायगाया मोजां एसे सम दान्दिसे सम